बिग्रायखांनायनि उनाव फैनायाव लावथिदों ओरैबायदि सामला सुमला बेयावहाय जेरबा मानि बिथांमोना बुना हरदों। सोर बुदों? सोर नांसुनिया मानसिया बेबायदि बुना हरदों? जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिग्रायनायखौ बिथांमोना बुनो थाखाय मानो थाखाय बिथांमोना बुना हरखो? हारिनि थाखाय बिग्रायनायाव जोंनि दिनैनि दिनाव नुबाय थायो बर'दों बर'सो डिबेट जागासिनो, बर'दों बर'सो माबा मोनसे बाथ्रा दान्थे बिदान्थे जागासिनो। गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ कनसेप्ट बरायहरना थाबाय लोगोफोर। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जानानै थांगासिनो दं, नङा होमबा लोगोफोर? दिनैनि टपिकआ बिराद इम्परटेन्ट जागोन। आं सोरखौबा जावगोन दै दिनै बिराद। लोगोसे जोंहा एसटिनि होबथानो थांनाय एबा एनअसिखौ पास खालामनो नागिरनायाव जोंहा सात्र घन्टा स्टुडेन्टफ्रा गासिबो जावरिखांनायखौ नोंथांमोनाथ' नुगासिनो दं, नङा होमबा लोगोफोर? बिनि गेजेराव फंनैसो बाथ्रा सावरायगोन। जोंहा दान्थे बिदान्थे जागासिनो दं आरो दा जिबायदि सोलिबाय दं दा, नङा होमबा लोगोफोर? जोंहा दिनै हारिखौ बासायनो एबा खैफोदनिफ्राय अलखदनिफ्राय गनो थाखाय बा हारिखौ थामोनथाखौ लाखिनो थाखाय, नङा होमबा लोगोफोर? इयुन जोलैनि रेसनखौ लाखिनो थाखाय, उन्दै उन्दै गथ'फोरखौ इयुननि जोलैखौ नायनो थाखाय, नङा होमबा लोगोफोर? दिनै जोंहा अलखदाव हाखराव गोलैनो थांगासिनो दं। नोंथांमोना नुखानानैबो दिनैसिमबो ससियेल मिडियायाव सासेबो फैनानै बाथ्रा बुंग्रा नुनो मोनाखै। नाथाय सैथो खामानिखौ मावनो थांनायाव हाब्रु सारलाना होनाय, नङा होमबा लोगोफोर? दिनै हमनानै ला जोंना ट्राइबेल जोंना नै दिनै स्टुडेन्टफ्रा जोंना मोजां खामानियाव जेनेबा जोङो एनअसिखौ जेनेबा पास खालामनाङा होननानै हाग्रामा सारनिफ्राय जोङो दाखालि बावैनिफ्रायनो माने 24 आवार्सनि गेजेरावनो माने उइड्र खालामनांगौ होननानै बुंदों, नङा होमबा लोगोफोर? बिनि गेजेरावबो जोंहा दिनैसिमबो बे हाग्रामा सरकारा जेनेबा हाग्रामा सारा रिप्लाइखौ जोंहा माने होफिनाखै। दिनैसिमबो रिप्लाइ होनो हायाखै, माने रिप्लाइखौनो होआ आरो। ओरैबायदि माबायदि सरकार बेफोरलाय? है बिराद जाम्बा सरकारलै। ओरैबायदि माने जाला आरो। बे खस्थ'नि गेजेरावनो ओंखाम गैया दै गैया दिनैसिमबो माने गथ'फ्रा ओरैबायदि नांथाबगासिनो दं। रावबो फंसे बाथ्रा बुंनाय मानसि गैया। बिसोरनि स्पिकारखौ सेख'नानै बाथ्रा बुंना होग्रा रावबो मानसि गैया। दिनैसिम रावबो आइडिया होग्रा गैया। नाथाय बिसोरहा ओरैबायदि नामसो मोनबावदो, ओरैबायदि माने राजनितिक पलिटिकेलदो लिंक दं नामा होननासो माने ओरैबायदि बाथ्रा फानसाव जादों, खना खना रायखुमा जादों। दिनैसिम जोंनि बर'फ्रा सासेबो खौसेथि गैया आरो। ओरैबायदि माने नोंथांमोननि फिसाफोराबो बेयाव स्कुलाव फरायनाय गथ'फोर दंना गैया? नोंथांनि न'खरावबो फिसाजो फिसाला स्टुडेन्ट दंना गैया? आं खोथा सोंगोन दै। नोंथांनि न'खरावबो गासैबो संसार जाखानाय गासैबो माबानायाव गावबा गावनि गथ'फोर गासैबो माने सासेबाबो सानैबाबो स्टुडेन्ट गथ' दं। नोंथांनि गथ'फोराबोथ' बेयाव राजा लामा हाथिना फैदो ना? बा नोंथाङा मा बुंखो? आंखौ सोंगोन दै। नोंथांमोना मा होनना बुजायना दोनखो दा? ना थांना होनना बुंदों ना नों जों दङ थां होनना बुंखो नोंसोरो? आंखौसो बुंगोन ना फिसाजो फिसालाफोरखौ नोंसोरो बे राजा लामा होनायाव नोंसोर बादा होदों ना थांनांगौ होनना खालामदों ना थांना होनना खालामदों? आंखौसो सोंगोन दा। गोदोनि दिनाव जोङो गथ'फोरखौ इयुन जोलैनि थाखाय दा सोलिबाय थानायफोराव जोङो गथ'फोरखौ जोङो मोजां लेखा फरायनो थाखाय मोजां मोजां बुस्थु बिसोरनो जोङो होयो, गाननाय जोमनाय जिखुनु। लोगोसेयै जों गथ'फोरखौ स्कुलाव थिनहरो होयो, साख्रि मोनथा मोनथि खालामनो जिखुनु जबनि खामानि मोनगोन खोमा होनानै, टिचारनि खामानि मोनगोन खोमा होनानै जोङो इयुन जोलैनि थाखाय जों मोजां खालामनानै जोङो लेखा थेखा फरायहोनानै जोङो गिदिरल' खालामनो सानो। दिनैसिम जों नुनो मोनबाय बिमाया न' सिङाव हाबना थानानै फिसा फिसाखौ राजा लामा होनो हरनाय। बिनि गेजेराव साफा सानैनि गेजेरनिफ्राय सोरबा पलिटिकेलनिफ्राय जा बे राजनितिनिसो फाव फान्दायनाय एबा सोरबा हानजानि मानसि होननानै ससियेल मिडियायाव माने बिदि फानला फाननि खामाय थानायखौ जों नुनो मोन्दों। मोनसे बुस्थुखौ जों हास्थायनानै मोनसे खामानि जों मावनो थांनायाव बेफोरबायदि माने सोरबा सासेया माने बिदि हाब्रु सारलाना होयोब्ला बिराद लासिं सिं जायो आरो दै। बिराद माने गोसोआ दुखु मोननाय फैयो आरो। दिनैसिम ओंखाम गैया दै गैया गथ'फोरा बेसे माने धरना होगासिनो दं, बेसे गाख्रा खर होगासिनो दङ। दाखालि बावैबो जोंहा एसेम्ब्लि जोंहा माबायाव प्रेसिडेन्ट अफिसाव एसेम्ब्लियावबो जि जाया नङा जालांबाय, नङा होमबा लोगोफोर? ओरैबायदि टेनसननि गेजेराव जालांबाय, बेयावबो माने EFIR होनायखौ नुनो मोन्दों आरो स्टुडेन्टखौनो। बेयो बिराद लासिं सिं बाथ्रा। EFIR होनाय नुनो मोन्दों स्टुडेन्टखौ, बिराद लासिं सिं बाथ्रा। एबारसो फार्स्ट खोनादों आरो। बेखौथ' जों जेबो सानना लायाखै। बिनि गेजेरावनो माने बेफोरबायदि राजा लामा होबाय थानाय समावनो दा सोरबा पार्टिनि बा सोरबा पलिटिकेलनि मानसि होननानै बेफोरबायदि गेजेराव बुंदेरना होनाङाब्रा। बिराद लासिं सिं जायोना। बिराद माने बिखाया गावोलै, बिदि बुंना होदेरनाङा ना। लोगोसे आरोबाव नाय, गावनि मानसिफोरानो गावनि बिदाफोरानो हमना ला बिमा सासेनि फिसा, नङा होमबा लोगोफोर? जोङो नोंसोरथ' जेनेब्लाथ' राजनितिक पलिटिकेलनि जिखुनु बिराद गिदिर टेन्डार लामनाय बायदिसो मोनदों नोंसोरो, नङा होमबा लोगोफोर? मोनसा मोनसिखौ जानानै गावबा गाव न'आव हाबसोनासो दंजोबो, नङा होमबा लोगोफोर? बिनि गेजेराव दिनैसिम जोंहा राजा लामा होना फैनायाव दाखालिबाव बिराद दोखो दोखो बुना हरदो होननानै बिराद गाब्रुं गाबसि बुंनायखौ जों नुनो मोन्दों। सोरनि भुल दायो? आजिखालिनि दिनाव जोंनि भिडिअखौ बहुत मानसियानो नायग्रा जाबाय। जोंनि भिडिअआ मोननै मोनथाम लेंगुवेजनि ओंखारो, जेरै हिन्दी जाबाय, इंलिश जाबाय, बर' जाबाय।
सब मानसिफ्रानो जोंनि भिडिअखौ नायनानै लाजियो बिराद मिनिनो ओंखारो बिनिखायनो ससियेल मिडियाआव ओंखारनानै मोजां बाथ्रा बुंनो सिखायफै लोगोसे हेल्प खालामफै बे थाममोनथाया बे हाया जोंनि थाखाय सानथाम सानब्रै बा 5 बोसोर 6 बोसोरल' नङा जोङो इयुन जोलैनि थाखाय जोङो जिन्दगि बेयावनो जोङो थैलांनांगोन जों जिन्दगि इयावनो जों थालांनांगोन जोंनि बर' रावजों लिरजाखानाय जोङो बाथ्राफोरखौ जोङो सिखायनानै जों इखौ जों मुंदांखा खालामलांनांगोन जोंनि हारिखौ जों लाखिनांगोन लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसे लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव गोरोन्थि बुंलांदों आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगौ बिजिरना थाबाय लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों